गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे मोनाबिलि समाव नोंथांमोननि सिमानि गोसो गोरबोजों अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बर'नि हारिमु आरो रावफोरखौहाय फोथांना लाखिनोब्ला जोंनि बर'नि गेजेरावहाय बर'नि मुङै बिराद मोजां मोजां सेन्टेन्सफोर दङ, रावफोर दङ, बेफोरजों दोनोब्ला जोङो साबसिन जागौ होननानै बिथाङा बुंनायखौ आङो जोबोद गनायथि मोनदों। नाथाय जोंनि बर'नि गेजेराव माखासे आबसुनि दैदेनगिरिफोर दैदेनबोनायफोरनि गेजेरावनो जोङो नुनो मोनदों बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों आरो गोबां मिथिं दावथिंनि गेजेरजों बुंदों बर' रावा गेवलांथों, बर' रावजोंनो सोलोंनांगौ होननानै। नाथाय गोबांथार बर'नि दैदेनगिरिफोरखौनो जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर बर'नि नंगौ रावजों रायज्लायजोबनो हायै। फर एग्जाम्पल आङो मैयानि भिडिअआवबो लाबोदों प्रमद बर' बिथांमोनहानो गासै सुइटेबोल बर' रायज्लायनो रोङै, गोबांथार बर' टाइटेल लानाय मानसिफोर दिनै एसामिसफोर रायज्लायनायजों बर' मोजां सुइटेबोल रायनो रोङै, बेबायदिखौ जोङो नुनो मोनदों। आरो गोबांथार नोंथांमोननिसिम आङो बेखौनो हास्थायदों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। दिनै दिपेन बर', बिस्वजित दैमारि, लरेन्स इस्लारि, प्रमद बर' बिथांमोननि फिसाफोरनि मुङा मा मा आरो बिथांमोनहा फिसाफोरखौ बर' मिडियामाव फोरोंदों नामा? रायजो राजाफोर बिथांमोननि फिसाफोरखौ जोङो बबेबा इंलिश मिडियामावहाय प्राइभेट इंलिश मिडियाम बेफ्रावसो नुगोन रायजो राजाफोर। नाथाय दिनै जों जाम्बि जाम्बाफोरखौ बर' रावाव सोलोंनानै गोदोलांथों बेबायदि साननायसो। जोङो बर' रावखौ नाङा नङा, नांगौ। दा गोबांथार मोजां जानानै फैदों UN एकाडेमि जे खुलिनायजों लोगोसे। नाथाय सिगांनि समफोरावहाय जोङो नायदो बर' मिडियाम फरायनानै साबसे साख्रि मोननाय दं। जोङो ससियेल मिडियायाव जोङो लाबोनायखौ जोङो नुयो रायजो राजाफोर। सोरबाया 2% मानसिफ्रा मोजां जानानै फैयोब्ला बिथांमोना नाजानायनि गेजेरजों हाबोदों, बिराद खस्थ' खालामनांगौ गोनां जायो। नाथाय उन्दैनिफ्रायनो इंलिश मिडियाम, हिन्दी मिडियाम गुबुन रावफोरजों फरायखायोब्ला गोब्राब जायो। दिनै फर एग्जाम्पल जोंबो दिनै रोंगौब्लाबो दिनै इंलिश स्पिकिं कर्स फरायनायफोराव बेबायदिनो एसामिस रायलायनायफोरावहाय गोबांथार थ'थ' जानो गोनां जायो। इडुकेटेड मानसि जाब्लाबो लिरनायखौ हागौ, नाथाय बुंनायाव गोबांथार थ'थ' जाबोनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर। बिनिखायनो गासैबो जुदि जोङो समाजखौ फोसाबनो, राव थुनलाइखौ जोङो फोसाबनो गोसो जादोंब्ला दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रानो सिगां थागथियारि पारफेक्ट जानांगौ, सोदांजानाय गुर गनाय जानांगौ होननानै आङो सानो रायजो राजाफोर। आरो बेबायदिनो बर' रावखौ गेवलांथों होननानै दैदेनगिरिफ्रा आबसु जायफोर खालामदों बिथांमोनहा सिगां गाव गावनि फिसाफोरखौ, गाव गावनि न'खरनि मानसिफोरखौहाय बेबायदिनो बर' रावआवहाय UN एकाडेमि बेबायदिनो बर' गावनि रावजोंहाय फोरोंनायखौ आखायाव लाथों, बेखौ आङो कामना खालामो, आसा खालामो, बुंहरो रायजो राजाफोर। आरो मोनसेयानो जाहैबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दिनै आङो साननैसोनि सिगां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे बांलादेशनि स्टुडेन्ट इउनियननिफ्राय सोलोंनांगौ होननानै बाथ्राखौ बुंदोंमोन। आङो मानि थाखाय बुंदोंमोन होननानै बुंदोंब्ला रायजो राजाफोर सरकारखौ सोमावग्लुंनो हायो, नाथाय दा बिराद गाज्रि जानानै फैबाय। दा बेखौ सापर्ट खालामथावथाव नङा। सिगांनि जे पइन्ट सरकारखौ जे सोमावग्लुंबाय, सोलायनो हाबाय, बे मोजां जाबाय। नाथाय दिनैहाय गोबांथार बेबायदिनो बाङालि, एसामिस, गुबुन कास्टनि मानसिफोरखौहाय जायखौ होनो हिन्दु, बेफोरनि गासै हिन्जावफोरखौ जबरदस्ति जिनाहारि खालामनाय, दखान सावनानै होनाय, बे जोबोद दुखुनांथाव, एक्सेप्टेबोल नङा रायजो राजाफोर। आरो मोनसे बाथ्रानो जाहैबाय जोंनि BTCखौ बासायनोब्ला जों मा खालामनांगौ रायजो राजाफोर? जोंनि BTCखौ जोङो बासायनोब्ला जोंनि बर'नि गेजेरावहाय दैदेनगिरिफ्रा, राजनितिकआव थानाय गासै आफादाव थानाय मानसिफ्रा खौसेथि जानायनि गेजेरजों जोंनि नैबे BTCखौ जोङो बासायनो थांगासिनो दङ। दिनैहाय मानगोनां उकिल गगैआ जोंनि आसामखौ बासायनो थाखाय बिथाङा बाथ्रा दैखांदों। बिथांनि बाथ्रा दैखांनायखौ 100आव 100 सापर्ट होगोन रायजो राजाफोर। दिनैहाय BJPआ जोंनि गासै ST जनगोष्ठीनि मोनथाय बेफोरखौ धंस' खालामनानै थांगासिनो दङ। जोंनो जेबायदि मोनथावथाव दिनै
एसामिसफ्रा माखासे हिन्दु मुस्लिम बेफोरबायदि बाथ्रा लानानै जोंनि गासै ट्राइबेल सुबुंफोरखौ आन्दायहोबोगासिनो दङ जोङो बेखौ जोङो नुनो मोनो नाथाय जोङो दिनै बे सिचुएसनावहाय जोङो दिनैहाय आसामावहाय आसामिसफोर आरो माखासे बर'नि गेजेराव गासैबो जोङो खौसेथि जानानै सीट शेयारिं जालायनानै जोङो गेलेनाया मोजां होननानै आङो सानो जोङो बेबायदिनो UPPL आम आदमी पार्टी बेबायदिनो जोङो कंग्रेस बेफोरबायदि लाया लाफैनो जोङो UPPL बेफोरबायदि लाया लाफैनो जोङो नैबे BJP सरकारखौ जोङो जोगारनानै जोङो सीट शेयारिं सिस्टेम जोङो गेलेलायनानै जोंनि BTC आरो आसामखौ जोङो बासायनायाव जोङो आवगायबोनांगौ होननानै आङो बयखौबो आंनि फालरफोरा आङो रिक्वेस्ट खालामो रायजो राजाफोर नोंथाङा खौसेथिखौ लुबैयोना लुबैया नोंथाङा बर' हारिखौ गेवलांनायखौ लुबैयोना लुबैया थांनानै थानायखौ लुबैयोना लुबैया नोंथांमोना कमेन्ट खालामहर नाथाय दुखुनि बाथ्रा सिगां जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा खौसेथि जाग्रोनांगोन रायजो राजाफोर आरो सीट शेयारिं गेलेनायखौ आङो नेक्स्ट BTC आवहाय आङो हास्थायो अब्लासो जोङो गुबुन नैबे गिरवा दलनिफ्राय बामन गोष्ठी दलनिफ्राय जोङो रैखाथिखौ मोनगोन आरो जोंनि BTCखौ बासायनो हागोन बे प्रमद बर'आबो मानगोनां बिथाङाबो जुदि एक्सट्रा थाङोब्ला मानगोनां दिनैहाय जिद्दि एखेबारे गावखौनो गाव देरहाखागोन साननानै हाग्रामा महिलारि साराबो जुदि गावनो हारसिङै गेलेनो सानोब्ला बेबो गोरोन्थि जागोन रायजो राजाफोर बर'नि गेजेरावनो बेबायदिनो मोजां पार्टिफोर जेनाखि माबाजोंहाय एगेन्सि हिसाबै थांनो हागोन सीट शेयारिं हिसाबै बिथांमोनहा गेलेनाया मोजां होननानै आङो आम आदमी पार्टीनि बा बर' हारिनि जानानै नोंथांमोन गासैखौबो आङो खावलायहरो जोंनि बर' हारिनि गासै जनगोष्ठी आरो गासै लिडारफोरखौ आङो बेखौनो कामना खालामहरो नोंथांमोनहा बे भिडिअखौ नाय उकिल गगৈ बिथाङा मा बुंदों आरो मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा मा बुंदों आरो आं मा बुंदों नोंथांमोना गासै स्टाडि खालामनायनि गेजेरजों नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर স্থিতিটো হ'ল যে আগন্তুক উপ নিৰ্বাচন আগন্তুক পঞ্চায়ত নিৰ্বাচন আৰু আগন্তুক 2026 চনৰ বিধানসভা নিৰ্বাচন আমি বিৰোধী ঐক্য মঞ্চৰ 16টা দলে ঐক্যবদ্ধভাৱে নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হ'ব লাগে এই কথাটো মই প্ৰথমৰ পৰা কৈ আহিছোঁ ইলেকশ্যনৰ সময়তো কৈ আছোঁ ইলেকশ্যনৰ পিছদিনাও কৈ আছোঁ আজিও কৈছোঁ আৰু 26 চনলৈকে মই কৈ থাকিম আমি একেলগে ক'লেহে বিজেপিক আমি একেলগতে 2026 চনত অসমৰ ৰাজনীতিৰ পৰা বিদায় দিব পাৰিম কিন্তু যদি আমাৰ মাজত বিভাজন হয় আমি যদি ভাগ ভাগ হৈ পৰোঁ তেতিয়াহ'লে নিশ্চিতভাৱে আমি কেতিয়াও 2026 চনত বিজেপিক বিদায় দিব নোৱাৰিম আৰু আমাৰ মাজত বিভাজন হৈ গ'লে বিজেপিক সহায় কৰা সেইকাৰণে বাৰম্বাৰ ৰাইজৰ দলৰ তৰফৰ পৰা কৈ আছিলোঁ যে আমাৰ উপ নিৰ্বাচন আমি একেলগে খেলিব লাগে আমাৰ পঞ্চায়ত নিৰ্বাচন একেলগে খেলিব লাগে আৰু 2026 চনৰ নিৰ্বাচন একেলগে খেলিব লাগে কালি কংগ্ৰেছ দলে তেওঁলোকৰ PSC মিটিঙত একেলগে খেলিব বুলি সিদ্ধান্ত লৈছে আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আমি আদৰণি জনাইছোঁ আৰু তেখেতসকলে মাজতে অকণমান গণ্ডগোল কৰাৰ কাৰণে তেখেতসকলৰ লগত আমাৰ এটা সংঘাত হৈছিলে মই প্ৰতিবাদ কৰিছিলোঁ মোক অলপ বেয়াও পাইছিলে সেইকাৰণে আপোনালোকে জানে তেখেতসকলে পঞ্চায়ত ইলেকশ্যন অকলে খেলিম বুলি কৈ দিয়াৰ কাৰণে উপ নিৰ্বাচন অকলে খেলিম বুলি কৈ দিয়াৰ কাৰণে আমি ৰাইজৰ দলে প্ৰতিবাদ কৰিছিলোঁ আৰু প্ৰতিবাদ কৰাৰ পাছত কংগ্ৰেছ দলে এতিয়া সিদ্ধান্ত ল'লে যে নহয় আমি একেলগতে ইলেকশ্যন খেলিম গতিকে কংগ্ৰেছ দলৰ এই সিদ্ধান্তক আমি আদৰণি জনাইছোঁ আৰু আশা কৰোঁ আমাৰ যি 16টা বিৰোধী ৰাজনৈতিক দল আছে আমি সকলোৱে মিলি ঐক্যবদ্ধভাৱে এইবাৰ নিৰ্বাচন খেলিব পাৰিম ৰাইজৰ দলৰ একদম স্থিতিটো হ'ল যে আগন্তুক উপ নিৰ্বাচন আগন্তুক পঞ্চায়ত নিৰ্বাচন আৰু আগন্তুক 2026 চনৰ বিধানসভা নিৰ্বাচন আমি বিৰোধী ঐক্য মঞ্চৰ 16টা দলে ঐক্যবদ্ধভাৱে নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হ'ব লাগে এই কথাটো মই প্ৰথমৰ পৰা কৈ আহিছোঁ बेफोरखौ जों मावलायोबा जों थुलुंगा मोनलांबाय थागोन नाथाय जोंना बांसिन रायजो राजाफ्रानो बा जोंनि खोनासंगिरिफ्रा खालि गावल' खोनासङो आरो बेखौ शेयार खालामनाय लाइक खालामनाय बे खामानिखौ मावनो बावनानै थायो आरो आं नोजोर होबोबाय लाइक खालामनाया गोबां जायो बा खोनासंग्राफ्राबो गोबां जायो नाथाय साबस्क्राइब खालामनो रोङा बा खालामहैया गाज्रि मोननानै ना मानानै गाज्रि मोननानैथ' नङादां गाज्रि मोननानै नङा गाज्रि मोनदों होननानै आं बुंनाय नङा नाथाय खालामा बांसिनानो खोनासंनाया बुरजा जायोबाबो साबस्क्राइबा बाङाय जानानै थायो
बेखायनो आरो कमेन्टफोरखौबो मोजां मोजां लिरो बावहाय मोनथियो जे माने मोजां जादों होननानै जों हमनो हायो नाथाय जेला साबसक्राइबारा बाङाय जायो बेबो गाहाम जाया बेखायनो लाइकबो खालामनांगोन आरो शेयारबो खालामनांगोन कमेन्टबो होनांगोन साबस्क्राइबबो खालामनांगोन बेबायदि खालामोबा जों थुलुंगा मोनगोन आरो खालि जोंनि बे जारिमिन अडिअ प्रजेक्टसनि फोसावगोन मेथाइनि सायावल' बिदि खालामनांगौ आं बेखौ बुंनो लुबैयाखै माने गुबुन गुबुन बिदिनो रोजाबगिरिफोर बा फोसावगिरिफ्राबो फोसावदों दा बिथांमोननिखौबो जोङो हेफाजाब होनांगौ आं बुंनो लुबैयो दा मोनसे बाथ्राखौ आं बेखौ बुंनो लुबैगोन जोङो जोंनि मेथाइ सुजुनाय जोंनि फोसावनाय जोंनि जि मोनसे मेथाइनि सोदोबफोर बाहायनाय मेथाइनि ओंथि जोङो मेथाइखौ मा मोनसे समाजाव जोंनि बर' समाजाव मा मोनसे थुलुंगा होनो नागिरदों मा मोनसे रादाब होनो नागिरदों बेफोरबो रोखा जानांगौ नाजानाया मोजां आंबो नाजायो जे मेथाइनि गेजेरजों माबा मोनसे रादाब होनो थाखाय समाजनि मोजां मोनसे रादाब होनो हायोबा बा होनो नाजायोबा मोजां जायो आं दा बेखौ एसे बुंनो लुबैगोन जोंनाव एसे आंखाल नुदों जे बर'फोरनि गेजेराव जोङो गोबां मोजां मोजां सुंद' सुंद' थुनफावथिना दिनैहाय जोंनि इउटुबफ्राव जोङो नुयो नायबायबो नुबायबो खोब मोजां मोजां रादाब होयो समाजाव सोलिबाय थानाय जाथायफोरनि सायाव नाथाय सोदोब बाहायनाय अनजिमा बाहायनाय सोमोन्दो लानाय बेखौ दाबो गोबां सोदांनांगौ दं बायदि आं मोनो आरोखि गोरोन्थि बाहायबाय थायो दा ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जे जोङो हानायसेबां एसे हमथा जोंनि सोदोब बाहायनाय सोमोन्दो लानाय अनजिमा साननाय बेफोरखौ जोङो रोखा खालामनो नाजालाङोबा मोजां जायो आरो आं सानो जोंनि गेजेराव मोनसे मोनसे आफाद थानांगौ बायदि मोनो सोरबा गोसो जानानै दिहुनबाय थोंजोङै इउटुबाव हगारना होबाय बावहाय माने जाय माबाखौ थुनफावथिना सुंद' थुनलाइखौ सुजुदोंमोन बावहाय बबेबा सोदोबा एसे सोलायनो गोनां दंमोन नामा बे गोरों मानसिफोर नायहोलायोबा आं सानो बेफोर माबाखौ गोरोन्थिखौ जों फोसाबना लानो हागोन नाथाय बांसिनानो गाव गोसो बायदिसो लिरो बेबायदिनो जोङो फोसावबोनाय जादों बेखौ एसे हमथानो गोनां दं बायदि आं मोनो आरो फोसावनायनि सिगां सायख' आफादाव बेखौ लांनांगौ आरो लांनानै बेखौ रोखा खालामहैनांगौ सायख' आफादा जेब्ला फोसावनो बेखौ बिथोन होयो बा बेखौ हगारना होयो अब्लासो फोसावनाया जानांगौ बायदि आं मोनो आरोखि नाथाय जोंहा बे गैया ओंखायनो गोबां गोरोन्थिफोर थांदों आरो खौरां बिजोङावबोथ' एसे बुङोबा जोङो सावरायलायनांगोन नङा होमबा बाहायबा एसे मालाबा नोजोर होबोबाय थादों एसे सोदांलायनांगोन जों मोजां रादाबफोरखौ होनो थांनायाव दा होनांगौआथ' जोंहा बिबान थाबाय हारि दानायनिबो बिबान थाबाय नालाय जोङो दा सोदोब बाहायनायाव गोरोन्थि खालामनायाथ' बे जाबोदों जोंनावबो एसे एनै जायो दा बेबायदि मोगा मोगिफ्राव मोनफा मोननै गोरोन्थि थालांनाया आलादा बाथ्रा आंहा बहा रासिनाव दुखु मोनो आङो रादाब जेब्ला आङो फरायो बा खोनासङो फरायनाय बाथ्राखौ खोनासङो फरायनायावहाय लिरनानैसो लाना फराया होमबा दा लिरनानै लानाय रादाबा मानो गोरोन्थि जालाङो सोदोबफ्रा आं बेखौ बुंनो लुबैयाखै लिरनायाव गोरोन्थि थालाङोबा बे एसे साननो गोनां बाथ्रा जे मानो गोरोन्थि खालामनानै रादाब फरायनाय बेफोर जानो नाङा बायदि मोनो आङो दा मालाबा आं खोनानो मोनो मा जोङो अनजिमाजोंबो मालाबा गोरोन्थिखौ बहा मोनो 7 होननानै 7 जोबखाबायमोन जोंनि जेनेबा सुबुङा जोङो 8 दङ आरोखि 7 आरो जोन बाहायबाय जोनाथ' जोंनि सोदोब नंथ्रा जोन बाहायबाय 7 जोन बालाय बोरै जानो साखौलाय मानो बाहायखो बिदिबालाय आरो बे साखौथ' बाहायनांगौ बर' हिसाबै दा जोना माब्रैहाय फैखो बे जोन होनोबा बेथ' जोंनि जाला बेयो ओमफ्राय मोनसे आं आरो मा नुबावदों हारसाफ्रा मालाय बुङो मुखुलि आखाखौ तलतनो जोंना उदां अख्राङाव होननानै बहायनो बाथ्राखौ रादाबखौ फरायलांबाय थायो माने उदां अख्रांनि सिङावसो बे सिङाव सोदोबखौ लाबा हारसानिखौनो माने बुंनो थांदोंबा उदां अख्राङावथ' जोंहा लायो दिनै रन्जन दैमारि बिथांमोनखौ मख'नांगौनि बाथ्राखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ होनबाय थायो उदां अख्राङाव बोरै लाबोनांगौ उदां अख्रांनि सिङावसो जागोन बे बेखौ मालाय हारसाफ्रा तलत होनखायो माने मुखुलि आखाखर तलत होनखायो दा जों दा माने थोंजों गुसुं खालामनो नाजानाय जायो ना मायोथाय आंथ' बुजिला नाथाय बेयो गोरोन्थि आरोखि उदां अख्रांनि सिङाव जानांगौ आं बिदि सानो आरो जोङो मालाबा बिदिनो लोगो मोनलायनायाव
लोगो मोनलायो बा जों सावरायलायो सोरबा गोबां खामानिजों बिदिनो नांथाबनानै थानायाव नोंथाङा माथो दामानि लोगो मोनथ्राब्रा होनना बुंसै है आं बिराद बिजि जानानै दंमोनलायसो होनो आं बिराद बेस्थ' जानानै दंमोनसो होननानै बुंगोन आरो बर'नि एफा गोदै गोथाव सोदोब दङ मुखुब जानाय आं बिराद मुखुब जानानै दंमोन बे सोदोबफोरखौ बाहायनो नागिरा जों दा ओंखायनो बेफोरखौ एसे बोरैहाय जोङो हमथानो हायो सोदांनो हायो बेखौ जों नोजोर होनांसिगोन आरो जोङो गोदान जोलैफ्रा बा जोङो दिनैहाय जायफ्रा दङ फोथाराव सोरबा दैदेनगिरि सोरबा थुनलाइयाव सोरबा राजखान्थियाव सोरबा बबेबा माहारि आफादफ्राव बेखौ माने हारसाफ्रा थलद होनखायो माने मुखुलि आखाखर थलद होनखायो दा जोंना माने थोंजों मा गुसुं खालामनो नाजानाय जायो ना मायोथाय आंथ' बुजिला नाथाय बेयो गोरोन्थि आरोखि उदां अख्रांनि सिङाव जानांगौ आं बिदि सानो आरो जोङो मालाबा बिदिनो लोगो मोनलायनायाव लोगो मोनलायो बा जों सावरायलायो सोरबा गोबां खामानिजों बिदिनो नांथाबनानै थानायाव नोंथाङा माथो दामानि लोगो मोनथ्राब्रा होनना बुंसै है आं बिराद बिजि जानानै दंमोनलायसो होनो आं बिराद बेस्थ' जानानै दंमोनसो होननानै बुंगोन आरो बर'नि एफा गोदै गोथाव सोदोब दङ मुखुब जानाय आं बिराद मुखुब जानानै दंमोन बे सोदोबफोरखौ बाहायनो नागिरा जों दा ओंखायनो बेफोरखौ एसे बोरैहाय जोङो हमथानो हायो सोदांनो हायो बेखौ जों नोजोर होनांसिगोन आरो जोङो गोदान जोलैफ्रा बा जोङो दिनैहाय जायफ्रा दङ फोथाराव सोरबा दैदेनगिरि सोरबा थुनलाइयाव सोरबा राजखान्थियाव सोरबा बबेबा माहारि आफादफ्राव बिबान लानाय आं नुबोदों गोबांनि सोदोब बाहायनायफ्रा दाबो गोरोन्थि जायो नाम लानोथ' गोनां गैया खिन्थु आं नुबोनायाव गिदिर गिदिर राजखान्थिगिरिफोर गिदिर गिदिर माने जोंनि माहारि आफादनि दैदेनगिरिफोर बेयो आंनि नोजोराव गोग्लैबोदों बा जोङो नुबोदों आंनाबो बबेबा मालाबा गोरोन्थि जालांदों आंनाबो जे रोखा जाजोबलांथारदों आं बेखौ बुंनाय नङा नाथाय आं नाजायो हानायसेबां गावनिखौ बाहायनो आं नाजायो आं बेखौनो बुंनो लुबैगोन गावनिखौ लानानै गोग्गानो रोंनांगौ आरो गावनानो सिगाङाव थानांगौ गुबुननिखौ बिदि होननानै जोङो नेवसियो गाज्रि मोनो बेबो नङा मानोना मोनसे बाथ्राखौ जों रोखा जानांगौ जे गावनि बिमाखौ सिबियो मोजां मोनो होननानै मालायनि बिमाखौ जोङो गाज्रि मोनो बा जों नेवसियो बे बाथ्राखौ बुजायनाय जाया गावनि बिमाखौबो जों मोजां मोनगोन गुबुननिखौबो जों मोजां मोनगोन नाथाय आं जेब्ला जेरावहाय आं बर' नालाय आङो बर' बिमानि रावखौ बा जों गावनि बिमाखौथ' सिगाङाव जोङो लाबोनांगोन आरो जोङो गोनांथि होनांगोन आरोखि आं बेखौ बुंनो लुबैयो नाथाय जोङो मालाबा दोरोबबाय थानाय बेखौ नुबोनाय जादों ओंखायनो बेखौ जों हमथानो नाजानांगोन आरो बेनो आङो बुंनो लुबैनाय बाथ्राफ्रा बे दा उननि बोथोरफ्राव नाजालांबाय थानांगोन आरो जोंनि गथ' गथायनि मुं दोननायफोरखौबो आङो खोब मालाबा सानो जे जोंहा सोदोबानो बर'आव जोंनि समावथ' आइ आफामोना बेनि फारसे सांग्रां नङामोन ओंखायनो जोंनाबो नामा बर'आव थाबोआखिसै दानि गोदान जोलैफोरनि गेजेराव बर'नि मुं दोनलायोबा मोजां जायो मानोना सासे गथ'नि मुंखौ बर' सोदोबाव दोननाय माने बर' सोदोबखौ रैखा खालामना लाखिनाय हमथाना लाखिनायबो जायो आं सानो आरोखि ओंखायनो जोंनि गथ' गथायनि मुं दोननायावबो बर' सोदोबफोरखौ लाबोनांसिगौ होननानै आं बुंनो लुबैयो जायखिजाया नाजालांनि आंनि साननायसो बे गोरोन्थिबो जानो हागौ मानसिफ्रा बोरै बिजिरनानै नायो बे बिजिरगिरिफोरनि सायाव थाहैबाय जायखिजाया फैगौ हाबाफारियाव आं खावलायगोन बयबो बावहाय बाहागो लानानै जोंनि जायगानि माहारि आफादनि गामियारिफोर बयबो फैनानै बे दान्दिसे समनि हाबाफारियाव बाहागो लानानै जाफुंसार होनायाथ' जोङो जाफुंसार होगोनखौ आं मिजिं थिबाय आरो नोंथांमोनखौबो बै सानखालि खौरांगिरिफोरखौ दिनैनि बे आंनि खौरां बिजों जि मेल आङो खावलायनाय बा रादाब होनाय बेखौ बयबो मोनथिगोन आरो बेनि गेजेरजों बै 15 अक्ट'आथ' जोंना जोंनि भारत हादर उदांस्रि सानखौ जों फालिखागोन आरो बेनि अखानायैनो जोंनि हाबाफारिया ओंखायनो 15 अक्ट'आवबो एसेब्लाबो मानसिफोरखौ एसे गाबोननि हाबाफारियाव माने 15नि उनाव अखानायैखाय गाबोननि होननानै बै सानखालि एसे रायजो राजाखौ सोमोन्दो लानानै एसे रादाबखौ होनो नाजानाय जागोन जायखिया बारा बाथ्रा दिनै बुंनो लुबैला एसे गोलावानो जाबाय आङो बयनिसिमबो खावलायनानै हान्थिबोबाय आं गोजान लामा बे अडिअ सिडि केसेट बेखौनो हाबाफारियाव 15 अक्ट'